रिजाल्टनि बेलायावहाय जों नायोब्ला NEP हिसाबै जों 2022 बेट्सनि गोबां फरायसाफोरानो बे जेंनाजोंहाय माने जि समावहाय नांगौ बायदि रिजाल्ट मोनांगौ बे समावहाय रिजाल्टखौ मोनाखै जोङो। फारसेथिंहाय जायफोरा माने बेक फैदों बिथांमोनाहाय बे समावहाय एग्जाम लिरोब्लाबो बिथांमोननि जि रिजाल्ट बेयो क्लियार फैयाखै आरो क्लियार फैदोंब्लाबो सामार पर्टेलाव आपडेट जायाखै। गिबियावनो उदालगुरि कलेज BC इउनिटनि जानानै दाखालि बावैसो जालांनाय जि 25 मे बेयावहाय जोंनिनो समस्तिनि रिहन दैमारि सार बिथाङा जोंनि कलेजनि सायावहाय गोबां बाथ्रा बुंलांबाय। दा जोंनि कलेजावहाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। थिग बिदिनो रिजाल्टनि बेलायावहाय जों नायोब्ला NEP हिसाबै जों 2022 बेट्सनि गोबां फरायसाफोरानो बे जेंनाजोंहाय माने जि समावहाय नांगौ बायदि रिजाल्ट मोनांगौ बे समावहाय रिजाल्टखौ मोनाखै जोङो। फारसेथिंहाय जायफोरा माने बेक फैदों बिथांमोनाहाय बे समावहाय एग्जाम लिरोब्लाबो बिथांमोननि जि रिजाल्ट बेयो क्लियार फैयाखै आरो क्लियार फैदोंब्लाबो सामार पर्टेलाव आपडेट जायाखै। बिनि सायावहाय जोंनिनो जि कलेजनिनो जिबि हिसाबै बिथाङा सारा दंखायो, बेखायनो बिनि सायाव खामानि मावगोन होननानै आं बिथां खुलुमबाय बयनिसिमबो। सेथियावनो जोङो उदालगुरि कलेज स्टुडेन्ट इउनियन बडि जानानै जोङो सार रिहन दैमारिखौ जोबोर साबायखर बावदों। मानो होनबा बिथाङा दाखालिबो 25 मेआव जे आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलियाव बिथाङा जे जोंनि उदालगुरि कलेजनि जे प्रब्लेम, जे फेकाल्टिस मेम्बार जाय जोंनि कलेजाव गोबां खम जे पार्मानेन्टआ, बिनि थाखाय जे बिथाङा जोंनि भइसखौ राइज खालामदोंमोन आसाम एसेम्बलियाव। बिनि थाखाय जोङो सारखौ जोबोद रोजा रोजा साबायखर बावो। बिथाङा जोंनि जे प्रब्लेम बेखौ नायनानै बिथाङा जे खोथाखौ बुंबाय, बिनि थाखाय जोङो हामबाय आरो हामबाय होनो जोंनि इउनियन बडि जानानै। आरो जोङो मिथिगौ जोंहा जे फेकाल्टिस मेम्बार जे जोंनियाव पार्मानेन्ट टिचारफोर गैया, बिनि थाखाय जोंहा गोबां स्टुडेन्टआनो क्लास लानायाव गोबां प्रब्लेमफोर जायो। बिथांमोना रेगुलारहै बिथांमोना लानो हाया। जोंनियाव गोबां मेजर माइनराव जोंहा मोजां क्लास जायो, अब्लाबो जोंहा मेजर माइनरनि अनगायैबो बेलेग साबजेक्टफोर थायो। बेयाव जोंहा पार्मानेन्ट टिचारफोर गैयिनि जाहोनाव जोंहा आरो नन सेन्सन टिचारफोर दङ, अब्लाबो जोंहा गोबां समाव जोंनि स्टुडेन्टफोरा फेस खालामनांगौ जायो। गोबां समाव जोङो क्लासखौ मोना। बिनि थाखाय जे सारा दाखालिबो जे 25 मेआव जे जाना थांनाय जे आसाम एसेम्बलि लेजिस्लेटिभ एसेम्बलियाव जे बिथाङा राइज खालामबाय जोंनि जे प्रब्लेमखौ, बिनि थाखाय जोङो जोबोर गोजोननाय मोन्दों जोंनि उदालगुरि कलेजनि इउनियन बडि जानानै। आरो जोङो सारखौ खावलायगोन एबा एपिल खालामनो जोङो हास्थायदों जोंनि उदालगुरि कलेज स्टुडेन्ट इउनियन बडिनिफ्राय, जे जोंहा सेथियानो जोंनि उदालगुरि कलेजाव दायो गोबां समनिफ्रायनो जोंनि सारफोरा नाजाबोबाय थादों जे NCC कर्स जे जोंनि उदालगुरि कलेजाव गैया। जोंनो गोबां गोनांथि। जोंहा गोबां स्टुडेन्टफोरा जोंनि कलेजाव फरायग्राफोरा गोबां डिफेन्स लेभेलाव खारो। बिनि थाखाय जोंनो बे जोंनि उदालगुरि कलेजाव जेब्ला NCC कर्सआ फैगोन, अब्लानिया जोंनि स्टुडेन्टफोरा गोबां हेल्पफुल जागोन। बिथांमोना बेसिक ट्रेनिंफोरखौ बिथांमोना मोनगोन। बिनि थाखाय आङो सारनियाव खावलायनो हास्थायदों दे जोंनि उदालगुरि कलेजाव जोंनो NCC कर्सखौबो जोंनो नांगौ आरो बेखौ सारा मोजाङै नायनानै जोंनो बेखौ उननि समाव लाबोना होगोन होननानै जोङो मिजिंथियो। आरो लोगोसे जोङो खावलायनो सानदों सारनियाव जे जोंनि उदालगुरि कलेजाव ससियल'जि आरो लोगोसे जिअ'ग्राफि डिपार्टमेन्ट जोंनियाव गैया। जोंनो बेखौबो नांगौ। गोबां बेलेग कलेजफोराव दङ, नाथाय जोंनि कलेजाव बियो गैया। बिनि थाखाय उननि समाव जोंनि साराबो बेखौ नायनानै आरो बेखौ एपिल खालामनानै बिथाङा बे जोंनि कलेजाव बे ससियल'जि आरो जिअ'ग्राफि कर्सखौ जोंनि कलेजाव लाबोगोन होननानै आङो मिजिंथिदों आरो आं खावलायदों। आरो लोगोसे आङो सारनियाव बेखौबो खावलायनो हास्थायदों जे गोबां जोंनि उदालगुरियावनो जोंहा कमार्स स्ट्रिम जे डिग्रिनि थाखाय जोंहा बियो गैया। जोंनि उदालगुरियाव दायो बुंनो थाङोब्ला मोनसे कलेजाल'सो दायो डिग्रिखौ सोलायबाय थादों कमार्स स्ट्रिमखौ। नाथाय जोंनि कलेजा गोबां गिदिर, अब्लाबो जोंनि कलेजाव दासिमबो कमार्स स्ट्रिमा मानो सफैयाखै जों मिथिया। नंगौ जों खुगाजोंल' बुंबाबो बेबो जाया दे, जोङो बेखौ लाबोनो हागोन होननानै गोबां बेयाव प्रसेस थागोन। अब्लाबो जोङो सारनियाव खावलायनो हास्थायदों दे बेखौ जोंनि सारा मोजाङै नायबिजिरगोन आरो जोङो फोथायो सारा सासे स्ट्रं लिडार होननानै, आरो बे सारा जोंनो बेफोर जोंनि खावलायनायखौ खोनासंगोन होननानै बे जोंनि मिजिंथिनाय आरो जोंनि खावलायनाय। बिसेयावनो जोंखौ सारखौ साबायखर बावनानै आं बिसेयावनो हामबाय होयो।